नों गोसो थोलायजों थांदों आयौ Naya Tarika, satu kartnya kan. Naya Tarika, mana? Jam Tarika. Jam Tarika. Hौवा गोदाननो उइनाय बिलोगोखौसो साइसिनो होनो हिनजाव थाखानानैबो Kamar mau disayang sih. Something. Hello, kamar mau dia. Nó sẽ kamar mau disayang. Mereka kamar mau disayang ni lupa ya. Mana ni? जोंहा आइमोन ओमफ्राय अनसुलिनि बिमा बाबा आयंमोन फैबाय नै जोंहाथ' फैनानै थाफैग्रोखाबाय नालाय बेरामुखाखौ नै थाखोमालायो ओमफ्राय नै सुरु जानाया बेनिफ्रायनो सुरु जादों एकदम मोनाजासिम जाखादों आरोना माखौबा भिडिअखौ लानो मोनबावासै जानायनि टाइम मोनाखै ना बिदै जानाय ना खि जानाय ओमफ्राय बिबु बिथै जानायबो मोनस्लाबासै ओमफ्राय मुरि आरि लगायनायखौबो जानायखौबो होनो हायासै ओरैबायदि जादोंना माने जानायाव बेस्थ' आरोना केमेरा हमग्रा मोनाखै नायाथ' आं जानाया सवासो जाखादों खोमा बायनाय जाखाबाय ना लानजाय आं बिराद गोथाव मोनो ख्रेम होनलायनो अख्रेमनो बै लानजायखौ ओमफ्राय आङो सोरनावबा आलासि थांबा लोगोफोर मिथिबायना आंनो ना लानजायखौ होदे आं गोथाव मोनो Zade nugan manis sih sudah kok deh za deh bagus lagi sih kok zade deh sama deh deh Aku naik kayu. Anko deh sekian deh zade 저도 가 캡션 잡는 우선 나 봐라 봐. 잡자 바로. play kasih menjadi mana kacau lah kan lah satu tadi जोंनिफ्राय थांनाय आलासिफोरखौ ओंखाम जाहोजोबनानै जोंहा नै अनसुलिजों आंजों जाबाय फुङाव जानायल' बिथै आरिजों बिबु बिथैजों ओमफ्राय दा जाबाय आरोना 2:30-3:00 जाखादों खोमा जों जानाया ओमफ्राय थिगसे जाखादों नालाय जाहोलां रायलायहोलां अयनाय जाखायो आरोना अयनाय नाखौबो नालाय सनै लाबोखादों ओमफ्राय लाजिलायबावो आरोना लाजिनानै गोसो सिङाव फुरथिबावो सनै लाबोखादों आरोना रायजोफोरनि गेजेरावनो लासिं ओमफ्राय लाजिलायलाङोबो आयौ मानसिफ्रा नुबा खम जादों होनसिगोन जोंखौ अबसे जानाया जाखादोंबो आरोना
बेदरखौ जानायासो दहाय जाबायना सिगाङाव ना होफैग्रा आगैनिसिम थेंक इउ जि नुबाय मालायनिखौ हानहरबावो आरोना ओइ नायलै जासुलिलै नों दरले जासुलि दरलेले दरलेले Mấy chương làm món nó có phải má xin lên bác của được ăn rồi mấy lớp có phải chương làm má cái này hả ai chương gần cái này hả एकदम सानब्रबनानै फिसा सर्ट भिडिअ लाबाय जोङो बेखौ नायदों जोंनि नैबे भिडिअखौ आगारनायनि उनावनो आगारगोन दा केमेरामेना बिथाङा जोंहा दख'ना गानदों दाबो फैयाखैमोन बे दासो फैदों केमेरामेना गयना जाबाय जोङो जाथारदों जोङो भिडिअ लानायावनो जाथारदों नाखौ आं हले मोनबा जाखादों नाया जानाया ओमफ्राय बे मोननैल' जों ओंखाम जानायनि सिगांनो आङो मानै जाखाबाय ओमफ्राय ओंखामजों माथाम ओमफ्राय अमाखौ जानो हायासै केमेरामेन ओइ मोखांखौ मा सिरि नुदों आंखौ ओइ नायनो खादोंलाय नोंखौलाय सोर बियो सिनायदोंबा मोनथिया थाबाय था गोजानावसो दं दे बुंना हो माबाफोर बुंना हो मेगलायबाय केमेरायाव दा केमेरा हमनानै एकदम माने डिस्टार्ब खालामबाथाय हमना होआबाबो जानाय लोंनाय हासुनाय खिनाय गासिखौबो खेबजानो लुबैयो ओमफ्राय आं दिनै थाब सफैथ'वासै नालाय बेखायनो एसे लेट जाबाय ओंखायनो ओमफ्राय माखासेखौथ' आं नुवासै गावसोर हमबाय खोमा केमेराखौ माने जों मैया फैखादों नालाय बिसोर मैयानो सफैखादों आंहा बावाखै आरो जोंनिया थेवबो ओमफ्राय नोंसोर जा गोफोन दैखौ ओमफ्राय दिनै मेकआप लागायदोंमोन दाहाय ओमफ्राय आंहा फैयै फैनो दिनै एसे गोसोम आङो मेकआपखौ फवासेल' लागायदों ओमफ्राय नैबेयो सेरसे ओमफ्य नैबेयो 100 ग्राम होदों खोमा 100 ग्राम लागायदों बे मेकआपखौ नैबे बिनानावफोर दङ ओरै जोंना बिदामोनाबो सफैगासिनो जोंनि भिडिअखौ माबायदि मोनदों नोंथांमोना नायबाय थादो अननानै आदामोन फैबाय जा 1 मिनिट नाङै आसि मोनसेखौ स्ट्रिट सेरनानै होबानो जाबाय अननानै ओइ नों नायबाय थानायाबो बै नायबाय थानाया लाइक खालाम ओइ बै नायबाय थानाया नों नायबाय थानाया लाइक खालाम बैयो बै नायबाय थानाया लाइक खालाम आदाइखौ लां सफैबाय ना औ आथिंखौ जानाफोर जि जाखाबाय बिलाय हनै जाखांबायजोब्बाय नै लोगोफोर हाय लोगोफोर बिथांगावनिफ्राय सफैनो हादों बिथांगावनि नै सेंग्राफ्रा फंबाय आयौ लायो आयौ आलासि फैसोदों बिदामोन जोंना जाखांनानै जिरायनाय दङ बिमायं मोनहा आयं गैया अबाव थांबाय खें नुयोलै आंखौ ना मोजां नुदों दा शिल्पा सेथि बायदि नुखादों माथो मोना खानायाल' मोनदों दालाय नै फैफानाय जारौआ सुन्दुरि नाम जेरै सुन्दुरि मोखाङाबो सुन्दुरिखा गन्थङानो अयनाय गोलाव मैदेर बायदि मैदेर सुन्दाय रखम नालाय मा साइज गावना नङासो आंना गिदिरथार ओइ बेबो जोंहा बिनानावा ओमफ्राय नै जोंना हौवा गोदाना आलु अर्जुन बायदिखा खावलायबो गोदोलायो हायना रेग्लेमादै मा होनोमोनलाय हिन्जाव गोदाना नैबे थिफ्लेबो आरो बेबो ना माने बिनि बिलोगो नालाय बेबो जाबाय हिन्जाव गोदाना जाबाय दे बियो हाबा जाबाय लोबनाखै साहा लोंदो दे एसे सारभाइस खालामनो थिनना दे एसे सारभाइस खालामनो हो आंनि चेनेलखौ ब्रा साबस्क्राइब खालाम दे नायग्राफोर गब्ला फंबाय इसोर लाजिदों नोंखौनो नागिरो अयनाय गोलोमजोब्बाय गरम 아, 네, 야, 야, 뭐?
नायनो मारै बादि स्लाइड Ada yulang jadi deh. नायनो मारै बादि स्लाइड बे अमा बेदर Kau bu mak. बे अमा बेदर Ayo bang mesti ramen. Bu mak. Bu mak na. सामगुर मिस्टावर बुखाना Wah. Nunggu lagi lagi kurang lah. सामगुर मिस्टावर नि बादि गायजा गोथाव गोसासो Ada yulang ada masih perhung lagi masuk sana. Jadi deh. Jadi deh guys. Sendiri. Ah bingung keseng bodan. Sulika. Nunggu ne. Share खालामनानै हो. नङाब्ला मोनगोन सो दानजोबगोन आं भिडिअखौ. Hagli. बिदिब्ला नै हिन्जावनि खाफाल हिन्जावनि फिसा गावनि जोनोम जायगाखौ गारनानै थांनांगौआ जोबोद दुखुनि बाथ्रा आरोना गुदुं मोनथिया गुसु मोनथिया थांनांगौआ मिलायना जानांगौआ माथो बुंबावनो थ' बेनोसै जोंहा अनसुलिनि बिलोगो बिनिथानि थाखाय एसे बोर बिनानै होदो मोजाङै मोजां संसार मोनजालांथों होननानै ना थ' आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्टआव बुंदो आरो माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा हो थ' बयनिसिमबो गोजोननाय थाबाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थ' खुलुमबाय ओमफ्राय आंबो एसे